गावल' देरहाब्लाबो बेनो सिब जागोन। खोनादों दा मा होनदों? आगुनि डिपुटि चिफआबो इउपिपिएलआव हाबनानै माबायदि थगायग्रा जाखो? खोनादों दा? मोजां नायबाव, मोजां खोनासंबाव। हेमन्तनि खिथु खिथु खारबाय बायनो सेस्था खालामदोंमोन। अबले हाग्रामाखौ दा हेमन्तआ लाया, बिजेपि बा दिल्ली गभर्नमेन्टआ बेनो सुबिदा होआ। प्रमद बर'खौसो मोजां मोनो, प्रमद बर'खौसो सरकार दानो मोननांगौ आरो चिफ जानांगौ। मोनसेल' मोनब्लाबो चिफ जानांगौ होनना बुंबावो माबायाव हम मिनिस्टारा। गावल' देरहाब्लाबो बेनो चिफ जागोन होननानै हम मिनिस्टारा मालाय बेखौ बियोखौ बुङो। जोङो बेजोंनो थानानै खामानि मावलांनि। खोनादों दा? मा होनदों? माब्रै बुंनो हाखो बियो? सासे चिफआ गाव हारसिं देरहायोबानो चिफ जाफिननो हानाय। अबे बिजाबाव लिरनाय दङ? सोरबा बुंनो हागोन? अबे पलिटिकेल बिजाबाव लिरनाय दङ जे सासे चिफआ देरहायोबानो चिफ जाफिननो हानाय? अबे बिजाबाव लिरनाय दं? जाम्बा नामा जों? जाम्बा नामा जों दानि जुगाव? जेराव 22 जन केन्डिडेटआ देरहानानै थाङाब्ला सरकारखौनो दानो हाया, हारसिं सरकार दानो हाया। बे मारै बुंखो सासे चिफआ देरहायोबानो चिफ जाफिननो हानाय? माब्रै गनायजाथाव बियो? ओरैबायदि जाम्बा खालामलांजाबाय साउथ सिमला बागाननि रायजोफ्रा। लामा होगोन, स्कुल बिल्डिं लुनानै होगोन, मन्दिर लुनानै होगोन, बेफोर गासिबो बेखार। देरहाखांनायनि उनावसो जे बेफोरो जागोन, बेफोरबायदिखौ जोङो सिगाङावबो बिदोंमोन। 17 बोसोर सलायनायावबो बियो जोंनि हालामावनो दङमोन। बै समावबो जोंनि गामियाव फैयै फैयै बिथांनो जोङो खोन्थायोमोन ओरैबायदि नांगौ, ओरैबायदि नांगौ, लामा नांगौ, बान्दो नांगौ, स्कुल बिल्डिं नांगौ होननानै जोङो बियोमोन। बोरो सरकाराव थानाय समावनो बानायनानै होनो हायाखै। दिनैनि सरकारा मा गेरेन्टि? बिथांमोननि इउपिपिएल दोलोखौथ' रावबोनो सैखाला। दिनै बिथांमोना देरहायोबासो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै होफैनो हागोन। नाथाय मा गेरेन्टि? देरहानानै थाङोबा बे जोंखौ नायफैफिनदों मालाबा? सिगाङाव नायफैफिनदों? बिपिएफ दोलोआव थानाय समाव बिथाङा जोंनि गामियाव हाबफैदों नामा? हाबफैयाखैना? हाबफैयाखै। बुंलांदों ओरैबायदि मावना होफैगोन, ओरैबायदि मावना होफैगोन नोंसिनि बे गामियाव होननानै। जोङो बिगथि स्कुल बिल्डिं खालामनो थाखाय जोङो बिगथि थाखा खांलायनानै जोङो एस्टिमेट खालामना जोङो अफिस थाबायदोंमोन, फैसा हरदोंमोन। बोरो मानो एप्रुभ खालामना होआखै? मानो बानायना होआखिसै बिल्डिंखौ? जोंनो मानो हराखिसै बेफोर सेंसनखौ? दिनै बोथोर सफैनायखाय जोंनि हालामाव फैनानै, जोंनि गामियाव फैनानै बेफोरबायदिया थगायफैबावबाय, जोंखौ जाम्बा खालामबावबाय दसेनि थाखाय। रावबो जाम्बा नंला, दानि जुगाव रावबो जाम्बा नंला। रावबो मिथि गैला, बयनिबो आखाइ आखाइ मबाइल दङ। रावनिबो गोरोन्थिखौ रावबो नुयि गैला। खानाबो नंला मेगना, नुजोब्बाय सोर माबायदि सलायदों, सोर माबायदि सलायाखै। दिनै नोङो इउपिपिएलआव फैनानै, इउपिपिएल दोलोआव फैनानै नोंथाङाबो दिनै बेसेबांबा गिदिर थगायग्रा जाबावबाय। खोथायानो नंथारा, रावबो मिथि गैया जे सासे देरहायोबानो सरकार दानो हानाय। अबे लेखायाव दङ लिरनाय? अबे राजनिति लेखायाव लिरनाय दङ बेफोरबायदि? गैयाना। दिनै बुंबावबाय इउपिपिएल दोलोआव फैनानै बै समाव बुंनाय बायदि नोंथांमोन ओरैबायदि होफैगोन होननानै। बे बेखार, बेबो बेखार, सिगांनाय बायदिनो बेखार। सिगांनि सरकारानो मावनो हायाखै। 17 बोसोर सलायनाय समावनो नोंथाङा लाबोनानै होफैयाखै जोंनो। दिनै बे थगायसुला सरकार पार्टियाव दिनै फैनानै आरो नों मा मावफैगोन? दे नों मा मावफैगोन? दिनै नोंथांनि मिथिङाव गोसो गैयाब्लाबो माला गाननानै जिरायदों। गोसो गैयाब्लाबो नोंथांखौ मान सनमान लाखिनो थाखाय जे गामियाव भटार्सफ्रानो खम, बे हिसाबै बयनिबो मिथिङाव जिरायनानै खोनासंगोन होननानै
दोलोनियानो जा गुबुन दोलोनियानो जा बयनिबो मिथिंखौ खोनासंगोन होननानै जोङो दिनै नोंथांमोननि मिथिङावबो माला गाननानै जिरायदों गोसो गैयाब्लाबो आरो बे मानसिफोरखौनो दिनै नोंथाङा बेफोरबायदि थगायबावबाय नंथारै खोथाखौनो थगायबावबाय रायजोफोरखौ बेफोरबायदि थगायनाया रायजोफोरनि मेगनाव हाद्रि सारना होदों बिथाङा गावनि बासनाव भिडिअ रेकर्ड खालामहोआखै अब्लाबो आङो नैबे भइस रेकर्डखौ लाखिनाय जादों स्ट्रेटै आंनि चेनेलाव नायगिरि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय मैया पुर्निमा सानमोन पुर्निमामोन गोथार पुर्निमामोन बेयाव साफ्रोम रायजो राजाफ्रा जोंनि साउथ सिमला बागाननि साफ्रोम रायजो राजाफ्रा मन्दिर आर'ज खालामनो थाखाय थांदोंमोन बे समावनो बिथांमोना इउपिपिएल दोलोनि जानानै मोनसे मिटिं लानानै फैदोंमोन बे मिटिङाव जेलानाखि जोंनि साफ्रोम रायजो राजाफ्रा मन्दिराव आर'ज जोबनानै ओंखारो अब्ला बिथां रायजो राजामोनखौ बयखौबो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा मिटिङाव फज'दोंमोन आरो मिथिस्लाबै मालाबानो लिस्ट होनानै बिथांमोनखौ नाम गाबज्रि माला गानहोदों बिथांमोना गोसो गैयाब्लाबो बिथांमोना इउपिपिएल दोलोनि मालाखौ गाननानै लानो गोनां जाबाय सानदोंमोन रायजोफोरा बयनिबो मिथिंखौ खोनासंलायनांगौ गामिनि हिसाबै गामिनि मा समस्या जादों बेफोरखौ खोन्थाहरनांगौ होननानै बयनिबो मिथिंखौ खोनासंलायनांगौ होननानै मिथिङाव जिरायदोंमोन नाथाय बिथांमोना मिथिङाव फज'खांनायनि उनाव माला गानहोबाय माला गानहोखांनानै आरो बेफोरबायदि बासोन होनानै आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरगेराया जोंनि साउथ सिमला बागान गामिनि रायजो राजाफोरखौ ओरैबायदि जाम्बा खालामनानै थगायलांदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो मिथिनो हाखाबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना हो हाजासे शेयार खालामना हो बे भिडिअखौ रायजोफोर थेंक इउ